उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा UPPL हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों। नेक्स्ट जि एसेम्बलि इलेक्शन बेवहाय UPPL आ उदालगुरियाव देरहाखाबाय, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। दिनै UPPL हान्जानि थाखाय जोबोद मोजां खौरां। गोलाव सम बर' हारिखौ दैदेनबोनाय बर'नि मोनसे माहारि आफादाव गोलाव सम दैदेनगिरि बिबान रुजुबोनाय दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोआव जइन जादों। बिथांखौ जोङो बरायदों आरो बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरि जिल्लाजों लोगोसे UPPL आ आरोबाव जोबोद गोख्रों जाबाय आरो बिथांनि जि गोलाव समनि सिमां बर' माहारि दानाय, बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनाय आरो बेजों लोगोसे जोंजों रायजो जानाय हारि माहारिफोरनि जौगानायनि हाबा मावनायनि जि मोनसे सिमां दङमोन, जायखौ बिथाङा फरायसा आफादाव थानायाव सोमावसारनायनि गेजेरजों मावदोंमोन, राजखान्थियाव फैनायनि उनाव बेखौ दिनै राजखान्थि गोहोखौ लानानै मोजाङैनो मावफुंनो हागोन। दा बेनिखायनो बिथांनि फैबाय थानाय राजनिति जिउआव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों। बिथांखौ जों बरायदों आरो UPPL आव फैबाय थानाय समाव जिखिनि दैदेनगिरि दङ, बिथाङा आरो सासेबाव गोख्रों दैदेनगिरि महरै दिनै जोंनियाव जइन जाफैनायनि उनाव UPPL आ जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो आरोबाव गोख्रोङै मावलांनो हागोन बेखौ आं फोथायदों। दा कंग्रेसनि आफादगिरियाबो MP, BJPनि आफादगिरियाबो स्टेटनि MP, स' UPPL आवबो दिनै आफादगिरिया MP, बेथ' गोदान बाथ्रा नङा, बे गोसोनिसो बाथ्रा। नोङो दिल्लीयाव था, जेराव था, जुदि गोसो दङब्ला हारिखौ सिबिनो हायो आरो गोसो गैयाब्ला सानसेमानि जुदि जौ लोंनानै बेदर जाना उन्दुबाय थाबाय थायोब्ला हारिया जौगानाय नङा। दा नंखायनो हारि सिबिनाया गावनि गोसोनिसो बाथ्रा। आंहा जिहेतु थांनाय 30 बोसोरनि बारा हारियाव खामानि मावनायनि मोनसे अभिगता, आं सरकारखौबो 5 बोसोर सालायबाय आरो दिनै जिहेतु जोंनि हारिया गोबां जेंना दङ, जोंहा 2 MP दङ आरो 3 MP जानाया जोंनि थाखाय हारिनि थाखाय जारिमिनारि मोनसे घटना, बियो मोनसे जाथाय जे दिनैसिम उदांस्रि भारतआव बर'फ्रा 3 MP मोनाखैमोन, दिनै जों 3 MP मोनबाय आरो 3 MP आ थांनाय बोसोर जिखिनि बाथ्रा एबा जिखिनि जोंहा मा होनो जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन, बेखौ जोङो लकसभा आरो रायजो सभायाव जयैनो गोख्रों मोनसे रल लानानै, बिफाव लानानै बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों अरायबो नेशनेल प्लेटफर्मखौ जोङो इउज खालामनो थाखाय एबा इनफ्लुयेन्स खालामनो थाखाय जों नाजागोन। सानसे साननि गेजेरावनो जोङो बिजाथिखौ फोजावगोन। उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव उदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन, बिनिख्रुइ 10 गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोन्दों आरो दिनै लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा UPPL हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्बलि इलेक्शन बेवहाय UPPL आ उदालगुरियाव देरहाखाबाय, बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ, खामानि मावनाया जोंनि बिबान। आरो थांनाय MCLA इलेक्शनाव बिथांमोना BPF दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों, गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा, जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो। दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समस्तिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सियर हमनो हायो जे UPPL नि बिजाथियानो देरहागोन।